Hey, what's up guys? Ini video mane बोसोर गोदाननि आरोना माने जोंहानि फोथाराव माने बन सिनना दोनदोंमोन आरोना बेखायनो एसे टपिक बानायबाय अत्तेरि बन लांफैदो बन स' लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थादो आरोना लोगोफोर इन्टारेस्ट मोनदोंबा लाइक खालाम हेपि निउ इयार आरोना लोगोफोर हेपि निउ इयार गासिबो अनलायनानै थादो 2021 आव माबाफोर गोरोन्थिफोर मावदोंबा निमाहा होलायलायदो हेपि निउ इयार आरोना लोगोफोर हेपि निउ इयार आंनि हाबानि बन रोगादो लोगोफोर बन आंनि हाबानि बन रोगादो आंनि हाबानि बन मानसिफोरानो माबा खावला खावसिखा लोंख्रुबग्रा जाख्रुबग्रा रखमखा मागोनि 6 तारिखै आंनि हाबानि बन नै मागोनि 6 तारिखै आंनि हाबा मिथिबायना लोगोफोर 6 तारिखै आंनि हाबा ओइ दे बुख्लाय माखारै बिगुर